मोहनपुर एसेम्बली वारियर्स रेडी खाई और कई दिन बिसिङाव जे समय सीमा खाई लांगमानि बिसिङाव जों बंग पुलिं स्टेशन वाइज कमिटि रिनाय बेलायनो हामबाय जों दिनै बुबाग्राबाय दागिजाक जों खरकताम एज ए ऑब्जर्वर मोहनपुर एसेम्बली नि अनि लगे दङ बासे आलमा जाय बाय बिनारानि ताय और 5 मान जागासिनो अनरेबल एमडीसी बरमना रुनाल देपरमा ताय सिनि डीडब्ल्यूएफ नि मोहनपुर ब्लॉक प्रेसिडेंट सागरिका दीपक ब्लॉक प्रेसिडेंट ताय वर्किंग प्रेसिडेंट ताय बतंग सिनि दिब्रामथनि वरिष्ठ सिंदिनि और सिनि फाइनाय बसकांगो बायगे सिंगुट कमिटि खानाय ताय सिनि 2 नং मोहनपुर कन्स्टिट्युएन्सी व जों 2023 हायागाबा सिनि बसकांगो ब्लिस कमिटि जेकुन इलेक्शन उंथों सिङाव जागाव जों कप्लाइंगनि बागै सिंदिनि और बुट कमिटि खानाय बसकांगो सिनि देव कर्मसूचि दङ आवश्यक बसकांगो नरनो प्रेस मिडिया बिसिखै सिंदरनो जानुबाय तामनि बागै आं दिनै कायसा मेसेज लामु संगो दिनै फायो और बेलायखना तंथका साइमानखा और बेलायखना वरिस रक हाताय दखना हामजानाय ताय बरंग थाने अनेक किसु एक्सपीरियंस मानखा मन बागै बसकांनि सालो अरनि माननीय शिक्षा मंत्री रतनलाल नाथ बो फेलंनाय दिनैनो आं डिक्लेयर थांनाय त्रिपुरा राज्यआव सबसे सिगां पास खाके फेलिं खाके रतनलाल नाथ मन बुंनो पुलिस सागलायजानाय बो 2023 त्रिपुरा मथा যদি फाइट खाया आलादा भावे वो निश्चित वो फेलनाय त्रिपुरा मथा केवल एलायंस गया त्रिपुरा मथा सिंह जागाव रतनलाल नाथ न सिंह जागाव अनेक बुत बेबदानि सिं फेल खाइन मानो ताई सिं फेल खाइनाय सबसे सिगां रतनलाल नाथ पास को फेल खाइनाय बो ताई सिनियरनि ए वरियर्स रक सिनि ताहुताय बुक सं बसकांगो सिं तेब कर्नर कतर सिंगर प्रोग्राम खाइनाय सिंह जागाव जनसभा हेरो खाइनाय बनि बागै सिंदिनरनि ताहुताय बुक समय सुदिन मालाय और कक सलायना ब्लाइखना हामबाय दिनै अबिचरन साबजुनल सिनि ब्लॉक कमिटी एबा मोहनपुर एसेम्बली जे ऑब्जर्वर खरकनाम ऑब्जर्वर बर पिनि फायर मीटिंग थेपेका सिनि ऑब्जर्वर मुंखाय बरम गनां दाबुद्द देपरमा टीडब्ल्यूएफ नि वर्किंग प्रेसिडेंट सिनि बरम गनांजे आलमालानि देमासा सेंट्रल कमिटी नि वर्किंग प्रेसिडेंट सिनि बायबिनारानि देपरमा ते और सिनि ब्लॉक कमिटी नि ब्लॉक प्रेसिडेंट प्रमोथनि वाईटीएफ नि ते टीडब्ल्यूएफ नि सिनि बायसावरिका ते जत विलेज नि चेयरमैन सिलेक्टेड चेयरमैन मेंबर ते ब्लॉक कमिटी नि प्रमोथनि एग्जीक्यूटिव बॉडी मेंबर रक फाइमानजा फैके मीटिंग सिंगर सिनि ऑब्जर्वर खुक्ति जे पुलिंग स्टेशन वाइज कमिटि खालायनायनि जे बसकांनि सालो बर कायसा डेट वीक लांखौ डेट दिमिसिङ मा खालायनाय बाहाय बाहायके रुल्स संनाय बाहाय बाहायके पुलिंग स्टेशन खानाना गक सुबुबि बर सिनि ऑब्जर्वर साइक लांबायके अ मुताबिक न सिनि अ जागानि सिनि अ आमचाइनि बा मोहनपुर एसेम्बली वारियर्स रेडी खाई अ कय दिन बिसिङाव जे समय सीमा खाई लांमानि बिसिङाव जों बंग पुलिंग स्टेशन वाइज कमिटि रिनाय ताय कोऑर्डिनेटर लिस्ट रग बरंग रेडी खाई सोनक लांनाय ऑपरेशन फाइनेंस सालो पुलिंग स्टेशन वाइज कमिटि पाइबेखे जों ऑब्जर्वर फै कायसा कत लुगुम पान्दा खायनायाव आमचाइ हामबाय।